बेवहाय जों जि तथ्यखौ RTI होनानै मोनदांदों बे RTI मथेहै जि लामा बे महनपुरनिफ्राय आप टु इक्राबारि गतिके बिनि बेलायाव इनायनो दुखुनांथावना जों बेवहाय रिपर्ट बायदियै जों नुदों जे बे खामानिया जेबो जाफुङाखै आरो बिथांमोना जि टेन्डारखौ बुनानै लाबोदों बेवहाय जोङो जाफुंनाय बेखौ जों नुनो मोनाखै गतिके जों सानसे नायबिजिरफैदोंमोन जे बे खामानिया मा अबस्थायाव दङ जों नायबिजिरनाय बायदियै जों नुबाय जे खामानिखौ जेबो मावनायखौ नुवाखै बिदिनो गोलैसोनानै दङ खामानियाथ' गोबाव समाव टेन्डार जानानै दङ बे खामानिया गोबाव समनिफ्रायनो खुनु एसे एनै मावदों हा एसे एनै गारफ्लानानै बिथांमोना उननि समाव जेबो मावनायखौ जों नुनो मोनासै गासै बेयाव टेन्डारा जादोंमोन जे 11,99,94,750 बिनि टेन्डार जानायनि बे टेन्डार जानाय आरो बिनि उनाव बिथांमोना बे खामानिनि एगेन्स्टआव 1,94,40,091 रुपिस बिथांमोना बे खामानिनि एगेन्स्टआव बेसेबां थाखाखौ बिथांमोना बख'नानै लांबाय अलरेडि बे थाखाखौ बिथांमोना लांखाबाय थिकादारानो जाहैबाय देबज्योति ब्रह्म सांबान्दा थिपखाय बग्रिबारि डिस्ट्रिक्ट क'क्राझार बिथाङा बिनि थिकादार बिथाङानो जाहैबाय जों अरिजिनेलि जों सिनायनाया जों बेखौ बेरेल होनबा सिनायो बांसिन बेरेल होनबा जों सिनाय मोनो खिन्थु बिथांनि जि खामानि बेयावहाय रायजो राजाया दुखु मोननाय दङ आरो जिखौ बिथांमोना मावनांगौमोन रायजो राजानि मोजां सुबिदा खालामना होनांगौमोन रायजो राजानि थाखाय मोजां मोनसे डेभेलपमेन्टनि खामानिखौ जि लाबोबाय बेखौ मावफुंना होनांगौमोन जों बे मावफुंनायखौ जों नुनो मोनाखै बरन्स बिथांमोना रायजो राजानिफ्राय जाख्ल'नायखौसो खामानिखौ मावदों आरो बिथांमोननि जि जाख्ल'नाय बे जाख्ल'नायावहा रायजो राजाया इनायनो दुखु मोनदों आरो जिहेतु मोनसे मान सन्मान गोनां न'खरनिनो मानसि बिथांमोना गतिके बेबायदिहै खालामनाङामोन आरो जि हाग्रामा आगुनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा बिबोनां गतिके बेखिनि खामानिखौ बिथांमोना मावनाङामोन आरो खिन्थु दिनै रायजो राजाखौ बिथांमोना जि बन्सित खालामदों बेवहाय इनायनो दुखु नांथावना बिनिखाय आं बेखौ बुंदों जे जायफोरा बिथांजों हेफाजाब होग्रा अफिसारफोर जाख्ल'नायजों हेफाजाब होग्रा अफिसारफोर एजुकेटिभ इन्जिनियार प्रणब के.आर. चौधुरी आरो चौधुरी एकाउन्टेन्टआ जाहैबाय अबिनाश तालुकदार बिथांमोनखौबो आं बेखौनो बुंदों जे इमिडियेट बिनि बिजिरनायखौ नांगौ नङाब्ला जोङो CM भिजिलेन्ससिम थांनानै बिथांमोनखौ केस होनाय जागोन आरो बिनि CM भिजिलेन्सनि गेजेरजों बिथांमोनखौ तदन्त खालामनांगौ बेखौ आं खावलायहैगोन गतिके जि जानानै दङ बेवहाय रायजो राजानि उसुबिदा बेखौ थाबैनो सुबिदा खालामना होनायनि खामानिखौ बिथांमोना मावथों जिहेतु बिथांमोना 1,94,00,000 थाखाखौ बिथांमोना अलरेडि जाखाबाय लांखाबाय बिनि थाखाय बिथांमोना बे खामानिखौबो इमिडियेट मावना होनांगौ आं बेखिनिखौ खावलायो आरो मानब गेदेर
माजबाद समस्तिनि 17 नं माजबाद समस्तिनि जि MLA सरन बर' बिथाङाबो नायबिजिरनायाव बा बे खामानिखौ रायजो राजानि थाखाय मावना होनायाव सुबिदा खालामना होथों इमिडियेट सिद्धान्त लाथों बेखौ जों खावलायदों रायजो राजानि गेजेरनिफ्रायबो बेखौनो खावलायदों जे जिहेतु रायजो राजाया दिनैसिम बन्सित जानानै दङ बिनिफ्राय बेखौ मोजां रायजो राजानि सुबिदा खालामना होथों आं बेखौ खावलायदों बाखि नोंथांमोनाथ' नुखाबाय लामाया मा अबस्था इक्राबारिनिफ्राय आप टु महनपुर जोंहा बिनि गेजेरावहा गोबां दै लामाफोर दङ जि दै लामाफोरा दिनैनि समहालागै थाबायजाया दै देरबानो अखा हाबानो बाना जाबानो जोङो थाबायजाया आरो जि लामानि अबस्था बेफोर लामानि अबस्थाफोरखौथ' नोंथांमोना नुदों दै अखा हाब्लानो हान्थुसे गाहाम हाब्रु हाबो दिनै खिन्थु बे खामानिखौ बिथांमोना हमना लाबोनानै बे खामानिखौ टेन्डार बुनानै लाबोना मावालासेनो थायोब्ला रायजो राजाया बेसेबां खस्थ' मोनगोन आरो दिनैसो 5 बोसोर जानोसै नै 5 बोसोर जाहां जाबायानो ना 5 बोसोर जानोसैयानो 5 बोसोर बे लामाया गोलैसोनानै थायोबा टेन्डार जानायनि उनाव आरो गुबुन मानसियाबो जुदि बेयाव बेयाव गुबुन स्किम लाबोनानै मावनो हायाब्ला थ' बिनि रायजो राजा बिनि समाजारि बा बिनि बिभिन्न धरननि लामा हान्थिनाय सुबुंफोर बिथांमोननि थाखाय बेसेबां जाल्लायाव गोलैनानै दं आरो खाथियावनो स्कुल दं बेयावबो स्कुल दं स्कुलाव थांलाय फैलाय जोंनि थांनाय फैनाय अखा हाब्ला आदैसे जानो नागिरो अबेबा आरो हाखर दैबानायाव गुगालांबाय बेखौबो BPF सरकारा जोंनो फैसाखौ हराखै जोङो रायजोनिफ्राय खांनानै जाम्फार गंनै लायनानैसो बै हाखरखौ फबनाय बेयावबो जों बिनानै थांबाय बिनियावबो जोंनो हराखिसै जोङो रायजोनिफ्राय सावथाल बर' फैसा 100 खांनानै जों बेयाव जाम्फार गंनै होनानैसो जों थाबायनानै सोलिनो हानाय जादों ओमफ्राय दा गथ'फोर थांलाय फैलायाव जोंहा बहुद जुलुम जायो मानसि रायलाङो थांलाय फैलायाव जोंहा गोग्लैलाय दुखु जालाङो जों मालाबा बाइकआबो गोग्लैयो फिलफिलायाबो जोंहा एसे गोग्लैनो नागिरो बेनिखायनो जों दा बिथांमोना जुदि UPPL सरकारा बेखौ मावनो जोंनि थाखाय बहुद साबायखर जागोन रायजोनिफ्रायबो साबायखर थाबाय गोजोन्थों।